नैबे भिडिअआ जेबो आपडेट नङा लोगोफोर मोनसे क्लियारिफिकेसन भिडिअ जागोन माने 1 मिनिटनि आरोना आङो जेबो भिडिअ बानायनो गोसो गैथ'ला दा टाइम मोनाखै एन्थनी नार्जारी नामा बिनोमोन खोमा माने आंनि सायाव भिडिअ बानायदो आरोना आङो मिया सिस्टार सासेनि भिडिअ अलरेडि होखादोंमोन आरोना माने भिडिअखौ होनादो सिस्टाराबो कमेन्ट खालामदो माने बेबायदि आरोना कमेन्टखौ होबाय बेनिफ्राय एन्थनी नार्जारीया आंनि सायाव क्लिप मोनसे भिडिअ बानायदो आरोना आंना मोनसे गोरोन्थि जादों माने टाइटेलाव आरो बुंनायाव माने 5 लाख नांगौमोन आरोना बेखौ आंनिया दोङो होनना बुंफ्लांदों आङो माने नांगौसोमोन आरोना दा बेखौनो एसे गोरोन्थियावनो एन्थनी नार्जारीया माने आंखौ भिडिअ बानायदो आरोना दा कन्टेन्ट मोनदोंना मोनाखै आं मिथिला मानि थाखाय भिडिअ बानायदो नोंबो मोजाङै खोनासं एसे गोरोन्थि जादों आरोना आंनिया माने 5 लाख नांगौमोन बे बाजिनो बेनिफ्राय आङो दोङोसो होनना बुंफ्लांना लादो आंना भिडिअआ एसे बोरैबा मिस्टेक जाहैदो दा बे क्लिपखौनो माने एन्थनी नार्जारी ब्रादारा भिडिअ बानायदो आरोना मा गोनांथि बे फिसा मोनसे माबाखौनो बे टाइटेल डिसक्रिपसनाव होनाय फंसे बाथ्रा बुंनायखौनो भिडिअ बानायनांबाय नामा नों कन्टेन्ट मोनथाराखै नामा थोद साला दा बेफोरबायदि फिसा फिसा मोनसे मोननै एसे मिस्टेक जाखायो आरोना बुंनाय टाइटेल लिरनाय माने उखामखा टाइटेलफोरखौ लिरनाय जायो बेनिखायनो एसे मिस्टेक जायो नोंनाबो मालाबा जागोन आरो नोंबो लाइफआव मोनसे मिस्टेक खालामफारिगोन बेबायदि जायो आरोना बेखौनो भिडिअ बानायनांबाय नोङो कन्टेन्ट मोनथाराखै साला ब्रादार खामानि मोनथाराखैबा आं मोनसे खामानि थिनदो जानि बारियाव अमा माथामसो फिसिनाय दोङो बेयाव अमा आदार होनो फैग्रा खालाम नोङो माने हाजिरा हरगोन दे आङो 300सो हरगोन आरोना हाजिरा दा कन्टेन्ट मोनथाराखै नों मोनसे फिसा डिसक्रिपसन टाइटेल एसे बुंनायावनो नोङो माने भिडिअ बानायदो आरोना नोंखौ जाम्बासो होनगोन मानसिफोरा एन्थनी नार्जारी थोद बिदि जाया